Hi guys, welcome to my YouTube channel. खुलुमबाय आंनि मुङा बिदाव लाबलि ओमफ्राय आङो दा दखानाव दंफैयो आरो मोनसे जायगायाव ओमफ्रायो सासे मानसिया आंखौ मानोना प्रेंक कल खालामनो थिनदोंमोन ना प्रेंक कल खालामनो थिननायाव आङो बे मानसिखौ प्रेंक कल खालामनो नागिरदों ओमफ्राय बिथांखौ बयबो सिनाय जानो हागौ बेनि फेसबुक पेजनि नामा जान्था फाग्ला आरो माने आं रावखौबो प्रेंक कल खालामफेराखै खालामनो थिननायखाय आङो दा सासे मानसि नाम्बारखौ आंनि लोगोनाव बिहरदों ओमफ्राय दा बेखौ प्रेंक कल खालामनो नागिरदों आरो आङो माबायदि जागोनथाय रिएक्सना आं मिन्थिला दा खालामनानै नायनोसै नायलांबाय थादो ना मा होनो दा खालामनोसै आङो प्रेंक कल खालायनोसै बिथाङा आंनि भइसखौसो हमनो नै हाय गाइस बिथाङा दा हरफिनबाय आङो दा हमनोसै मोनसे दे खेबसे डाइरेक्ट गाहाय ज'रायदो मारै बुंग्रोदो दे ओमफ्राय हमफिनो दे ओमफ्राय आं रायज्लायनोसै औ ओइ दादा बे नोंनि दाखालि फैसा सोना हरनाया हाबाखैथ' खोनायाखै बे नोंनि दाखालि माबा फनपेआव फैसा सोनानै हरनाया आंनि एकाउन्टाव हाबाखै ओमफ्राय रिसार्ज गैयिखाय आङो हरफिननो मोनाखै नोंनाव माला फैसा सरखो हा माला फैसा सरखोलाय मा होनखोथाय माला फैसा सरखो आया दाखालि दालाय नों माबा एकाउन्ट नाम्बार बिहराखैमोन होनबा आंनिखौ नङालै आयौ मा नङालै गावनो एकाउन्ट नाम्बारखौ बिहरबाय दा ओमफ्राय माबा नङालै नो हाबाखै आं मैयासो नायहैदोंमोन मिथिया हो आं सोनासै सोनाया खोनाबाय आं सोआखै माने गावनो माबा एकाउन्ट नाम्बारखौ बिहरबायबा आं सोआखै ओमफ्राय नों सोमखोर नङा दा ओहो सोरथो अबाव हरदोंमोन नोंलाय आङो दादा सोमखोरनावसो हरदोंमोन माने बे दाखालि फैसा सोनानै हरदोंमोन नालाय आंनो माबा फैसा सोना हरनो नागिरदोंमोन नालाय फनपेआव अबाव फन हरदोंमोन मा बबेयाव फन हरदोंमोन क'क्राझार बे सोमखोरनाव फैयाखै मा सोमखोरनाव फैयाखै सोरनावथो नांदों दतमायाव दतमा ओमफ्राय नों सोमखोर नङा दा ओहो ओमफ्राय सोरथो नोंलाय सोरथो मा नाम आंना औ मा नाम होननांगौथाय सन्जिब होनो मा सन्जिब सन्जिब औ सन्जिब बर' दतमा मा गामि दतमा नाम्बार 1 आं सोआखै दे उन्दुदोंसोमोन मा उन्दुदों जाखो उन्दुदोंसोमोन बावलायबाय माने दाखालि उन्दुनायखौ बावखो होनखोना माखोथाय मिथिया उन्दुदोंसोमोन ओमफ्राय दा बावबाय उन्दुनानै औ गावनोखादा उन्दुनानै बावबाय बालाय बियो मारै उन्दुनानै बावबाय माने उन्दुदोंसोमोन बावलायलायदोंसो नोंसोरखौ जायाखै होनबालाय होनबालाय बिदिबालाय नोंगौसो थांखागोन दा दे नङा अबेयाव ना मा खालामहरगोन नामाथो हा मा होनखोथाय दे आं नोंना फैसा सोनो हरग्राया I love you too आयौ नांलायला उसिदामगोन ना नोंना मा मिलायो मा होनदों सना मा मिलायो मा मिलायगारोलाय नै मिलाय
मारे हुआ जो हुआ पिछले देना यार गाना हुआ दीजिए video kan nang lagi bawa muncul kan Ni aku kumna ada. ang direct ni oh isu umna yang siap-siap Mata mana? jangan Sentala sa. Nơi bị thăng ang ko kumna hadang nơi se ang bayang min